रायजो राजाफोर आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैनो नागिरदों। भिडिअआ गोलाव जागोन दे रायजो राजाफोर, जाहाथे रायजो राजाफ्रा जोबजासे नायबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नै दा आं आर'नाइ लाबाय, बाथौ लेखा लाबाय। अम्बुबाचीनि जोबथा बिदाय दिनै फोथारनाय सान, जाहाथे जयपुर गामिनि बाथौ मन्दिराव आं थांनो ओंखारदों। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांनोसै। आं दा गामिनि बाथौ थानसालियाव मोनफैबाय। नै रायजो राजाफोर एसे एनै लाहार फाहार जांबाय। थ' बिदिबा दा सिङाव हाबलांनोसै। अम्बुबाचीबा आमथिसुवानि फिथाइ सामथाइ बावनाया नै सोलिबाय। ओरैजायबो ना, नै ओरैजाय फिथाइ सामथाइफ्रा नै ओरैजाय दं, नैयावबो दं, नैयाव गय फाथै दं। दानिया थांनिना बाथौआव। नै बाथौआव नै बेबायदि होदो आरोना, साथि सावबाय, फिथाइ सामथाइ होबाय आमथिसुवानि मुङाव। नै ओरैजाय होखांबाय फिथाइ सामथाइखौ, नै ओरैजाय होबाय दं। जोंना आर'ज हान्जा बिथांमोना मोनफैजोब्बाय। नै ओरैबो, नै ओरैजाय हारमनि दं, नै ओरैजाय खाम दं।
हाबाफारिखौ फोजोबनानै लास्टाव खुलुमस्रांनाय आरोना रायजो राजाफोर बियो नायना लाबानो जाबाय। बोराइ बाथौखौ खुलुमखांनानै लास्टाव जोबथारनायाव नैबे दौरि बिथांखौ खुलुमदों आरोना। नैबे बिथाङा जोंनि जयपुर गामिनि गाहाय देउरि। गिबियावनो दिनैनि बे जोंनि जयपुर गामिनि बाथौ थानसालियाव नुजाथि फैनो हानाय रायजो राजा आफाद बिदा फंबाय बिबै बिनानाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि सावरायनो गोनां थांखियानो जाहैबाय अम्बुबासि बा आमथिसुवा। बेखौ जों बाथौ हारिफ्रा मानि थाखाय हाल खदाल जावनो मोना बा खामानि मावनो मोना बेनि सायाव फंनैसो सावरायगोन। जोंहा मिथिंगाखौ जों आगोलाव फुजियो। मानो होनोब्ला मिथिंगाया जोंनि जिआरिजों रुजुजानाय मोनसे मिथिंगायारि सम्पद। जोंहा आइजो माहारिया मासाव खनसे सुवा जायो। नाथाय जोंहा बे मिथिंगाया बुहुमनि गासैबो सोरगिदिं बुहुमा बोसोराव खनसे सुवा जायो। बेयो मा समाव जायो मिथिबायना रायजो राजाफोर? बियो बोसोरफ्रोमबो आसार मासनि 7 अक्ट'बर 5 थारिखआव जायो। बियो जाजेननायनिफ्राय सानथाम बा सानब्रै थायो। बे समाव मा जायो माने बै मिथिंगायारि बा बुहुमा सुवा जानाय समाव जों मानि थाखाय हाल खदाल एवनो मोना बा हाखौ गाराय खालामनो मोना? मानो होनना बुङोब्ला बे सुवा जानाय समाव हाया माने जेनेबा हमना ला मानसिया जेरै सुवा जायो बे समाव माने मोदोमा गोरलै जाना थायो। बेबायदिनो थिग जोंनि बुहुमाबो बे समाव सुवा जानाय समाव गोरलै जाना थायो। बिनि थाखायनो जों जेसेबांखिनि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो जों बे समाव खामानि मावा बा हाल खदाल एवा बा खदाल जावा। बिनि थाखायनो जावा। नाथाय आंनि बुंनो माबासो जों बाथौ हारिया गोदो गोदाय जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोंनि बर' हारिया बाथौ धोरोम मानो होनोब्ला बर' हारिया बाथौ धोरोमजोंनो सोनारना फैखानाय। आरो बेनि गेजेराव आं बुंबावगोन जुदि बाथौ धोरोम होनना बुङोब्ला गोदो गोदायनिफ्राय जोंहा बोलि। खिन्थु आं दा बुंनो थाङा दि सोरबाया बिबारजों थाङो सोरबाया बोलिजों थाङो। नाथाय बेखौ बुंनो थाङा। अब्लाबो आंनिफ्राय बुंनो गोनांखौ आं एसे बुंना होबाय रायजो राजाफोर। जाहाथे आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आं गसाइ आफा बोराइ बाथौनिसिम बेखिनिखौ बुंनानै निमाहा बिबाय। आं बेनि सायाव बारा गोलावबो बुंनो रोङा, बारा मोजाङैबो मिथिया। अब्लाबो दिनै जोंहा जोंनि जयपुर गामिनि आफादगिरिजों लोगोसे रायजोफ्रा एसे बुंना होबाय होनना बुंनाय